Hai लोगोफोर नै जों दिनै कभार भिडिअ खालामनो फैलायबाय नै मोसानो नागिरदों हाट मा जाखो फट' खेबग्रोनोसै दे दैसो दं माथो दै थाद'यै गोसोआ उरायबायो गोबां मिजिं लाना फोथाराव मोसाफैदोंमोन लोगोफोर दा जायगा सोलायनो नागिरदों लोगोफोर न'आव फैथ'बाय एसे माखासे मोसानानै ड्रेस गानस्लायनो फैफिनबाय एबारहाय बेलेगाव थांसिगोनलाय मोसानो लाइनबो गैया गरमथार रेडी दे रेडी दे फासिबाय नै लोगोफोर दुब्लि बारिथिं फैबाय जों एबार हाग्रा नागिरनांसिगोन ओइ साइडआव फाथोबारि ना बैहाय गोजौआव लाहैनो नैयाव मोनसे लाग्रोनोसै खोमा बे साइडआव ओइ साइडआव जों बैथिंसो थांनांगौमोन साइस्राय बोहैबोदों नैबेयाव माइ गायहांबाय लोगोफोर दुब्लि बारियाव ओइथिं गायबाय नै गायथ'वाखै ओरै खोथिया फुथ'वाखै बै साइडआव गायबाय हा नैबाव नुवा एसे बांद्राय खाथियाव फैनाङा केमेरायाव नायनाङा फारसाखौ ओरै एकदमबारे फिदिंथार दे फैदो दे गिदिंदो जाबाय अन्थाइबारि खानै ओयाव नै गेर सोलायलांबाय नोगोर मोजां नुदों दैखौ नै दैखौ नुनानैसो लोंनोसो लुबैबायलै आंखौ आइदै अन्थाइया हाया साजोब्बाय नांदोरबारि खासिबारि आइदै गाब्र' गुब्र' जाजोब्बाय आयौ थ' बैखौबो जा साइस नुदों नै इखौ लोगोफोरजों भिडिअखौ बानायखांबाय दा थांसै जों लोगोफोर फुजा होलाबायलै बिदि खाथियाव फुजा होग्राया है फै थांनाङा आथिंफोर सानाय जायो है मानसिफ्राबो जाजासाबथारोलै हा बेफोर लामा थाबायग्रायावलाय मा नांनाय फुजा नांगौ